बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। स्वीटी गयारीआ मिस ग्रेन्ड इन्डिया 2025 नि फाइनालिस्टआव सौहैनो हानाय गिबिसिन बर' लाइमोन। क'क्राझार बेलगुरि गामिनि थागिबि बिफा सुमन गयारी आरो बिमा संगीता गयारीनि फिसाजो 23 बोसोर बैसोनि स्वीटी गयारीआ मिस ग्रेन्ड इन्डिया 2025 नि फाइनालिस्टआव सौहैनो हानानै बर' हारिनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। मख'नो गोनांदि मिस ग्रेन्ड इन्डिया 2025 नि फाइनालिस्टआ फैगौ 12 जुलाइआव जयपुराव खुंजानो थांगासिनो दं। बेनिखायनो स्वीटी गयारीखौ मिस ग्रेन्ड इन्डिया 2025 आव आबुङै देरहासार खालामनो थाखाय गोबां भटनि गोनांथि जादों। बेनिखायनो गासै रायजो राजाफोरा बर' हारिखौ गोजौ फारसे लांनो थाखाय स्वीटी गयारीनो भट हरनानै स्वीटी गयारीखौ मिस ग्रेन्ड इन्डिया 2025 आव देरहासार खालामनो हागोन। नोंथांमोना स्वीटी गयारीखौ वेबसाइटनि गेजेरजों भट हरनानै देरहासार खालामनो हागोन।